बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसनथाइ सान लोगोसे सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा आबोबनि 12थि 2 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा आबोबा गाहाय खुन्थिया गायसनदों। दिनै जयपुर बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालारखालि खुंफुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसनथाइ सानजों लोगोसे सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि 12थि 2 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसननाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय खुन्थिया गायसनगिरि महरै बाहागो लादों बोखावि लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि प्रबिन नार्जारिया। लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। लाइभ निउस 24 बेनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायग्रोबाय जे दिनै जोङो फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसन सान फालिथाय लोगोसे सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि जानो गोनां खुंगा 14थि 2 बोसोरारि जथुम्मा बेनि सायनासालिनि गाहाय खुन्थाखौ गायसनबाय। दा बावहाय दिनैहाय जोंनि गोबांथार बानजाय आफादनि सोद्रोमाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामदों फैगौ जोंनि जा जथुम्मा बेयो जोबोद गाजा गोमजायै बेयो जाफुंगोन, रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लागोन। दा बेखौ आरो खावलायो बाहागो लानांगौ। जोंनि बर'नि राव थुनलाइ बेखौ फोथांनायाव बयबो बाहागो लानांगौ। बेखौ आं बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायगोन आरो लोब लोब बै सानखालि बयबो नुजाथिफैनानै बाहागो लायोबा फैगौ जोंनि जा जथुम्मा बेयो जाफुंसारगोन बेखौ आं मिजिंथियो। बे गाहाय खुन्थियाखौ सोर गायसनफैखो आरो सानबेसेनि हाबाफारि लानाय जादों? फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसन सान फालिथाय, दा बेजों लोब्बा लानानै सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा, दा बेयो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थांगासिनो दङ। 15 आरो 16 नभेम्बर 15 नभेम्बर खालि गुबुन गुबुन हाबाफारिफोर लादों, जेरै थुनलाइयारि बादायनाय, मोनाबिलि समाव मोननै आफादनि थान्दै मेल जथुम जागोन। दा अखानायै ओइदिनखालिनो 15 अक्ट'खालि दा बुलुर बादायलायनायबो जागोन, भलिबल बादायलायनाय बेबो जागोन। थुनलाइयारि बादायनाय आयदायाव खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय बादायनाय बेफोर जागोन। 16 नभेम्बर खालि गाजा गोमजायै गेवलां मेल जागोन। दा बावहाय गोबांथार आलासिफोर लिंनाय जादों। आरो दिनैनि जा हाबाफारि, दा बावहाय गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारि, बावहाय आगुनि आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा गायसनजेननाय हाबाफारिखौ मावफुंदों। दिनैनो जोङो फैगौ जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलि, दा बेखौबो जों बेखेवबाय सासे आलासिनि गेजेरजों। दा बेखौ बेखेवदोंमोन जोंनि सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि एबा आगुनि आफादगिरि मुस्रि मनुराम बसुमतारी सारआ। दा दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय। आङो बड'लेण्ड रादाब आरो
रिलाइभ निउस 24निसिम रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो आङो साबायखर बावबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय फैगौ 16 नभेम्बर 2022 मायथाइनि जानो गोनां 1 नं जयपुर गामियाव बे जथुमानि लोब्बा लाखिनानै दिनैहाय मोनसे जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बे गायसननायजों लोगोसे जोङो दिनैहाय बानजाय आफादनि मावखुलिखौबो जों बेखेवबाय। लोगोसे दिनैहाय बेनि गेजेरजोंनो जोङो बानजाय आफादनि मोनसे सावरायमेलबो हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो गोबां हाबाफारिखौ लानानै जों सावरायनाय जागोन। दा बेवहाय जों मिथिनाय बायदिब्ला जोंनि बे जथुमानि गासै माने दावगानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मिथिनो मोननाय जागोन होननानै जों सानदों। मानो होनब्ला गासै बानजाय आफादनि दालाय आफादफोरा दिनै बेसेबां जोंनि हाबाफारिया दावगादों बिनि रिपर्टखौ दिनै बेयाव होनाय जागोन आरोखि। दा बेनि गेजेरजों जोङो गोबां बाथ्राखौनो जों मिथिनो मोनबाय। दा माखासे हाबाफारिखौनो जोङो बिथांमोननि सिगांनिफ्राय जों रादाब लानाय बायदिब्ला दिनैहाय जोंनि गासै गाहाय पेन्डेल थारमाने गाहाय सायनासालि बेखौबो जोङो सासे अनसुंथाइ होग्रा बिथांमोनखौ जों मोनबाय। लोगोसे बिदिनो जोंहा गोबां हाबाफारियाव अनसुंथाइखौ जों मोननो हादों। ओंखायनो जों मिजिं थिदों दि जोंनि बे हाबाफारिया जथुमाया मोजाङै मोजां रायजो राजाफोरनि अननायजों मोजाङै जाफुंसारगोन होननानै जोङो आसा खालामदों जोंनि सिबोनगुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै। दा बेखौनो जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि गासै ओनसोलनि गासै माहारियारि आफादाबो बे हाबाफारियाव थोजासे मदद होदों बा होगोन बेखौ जोङो आसा खालामबाय। लोगोसे बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन होननानै आङो जोंनि आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायथिनाय जाबाय। बे जथुमाया बेसेबां रांनि बाजेट लानाय जादों? बे जथुमायाव गिबियाव जोङो बाजेट लानाय बायदिब्ला जोङो 8-9 लाख बिनि बाजेटखौ जों लानाय जादोंमोन। दा बेयो जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दङ, बेखौ जोङो आसा खालामदों। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।